गिबियावनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम आरो आंनि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो जय हिन्द। दिनैनि भिडिअ'बो जेबो गैया, जास्ट माने आङो गोदो उन्दैयाव बादलाबासि खालामबाय थायोमोन नालाय आं बेखौनो माने बादलाबासि खालामना नायनिदों आरोना हागोन ना हाला। मानो होनोब्ला आङो माने उन्दैयाव जा सोलोंदोंमोन बेफोर बुस्थुखौ माने आं बावना थांनो गोसो जाया आरोना, हानायमानि माने बोरायजासिम लांफानो सानो। बेनिखायनो माने प्रेक्टिसाव थाबाय थायो आरोना, जानला मोनला माने बादला बुदलाबाबो एक्सारसाइसाव थाबाय थायो। बेनिखायनो आङो जास्ट नायदोंमोन आरो आं जोनो हागोन नाला किकफोरखौ हायो। अब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय था। बे भिडिअ' जेबो माबा गैया, जास्ट ओरैनो टाइम पास भिडिअ' आरोना। अब्ला आंनि गासैबो उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द।